हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोंस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। जोङो दार्जिलिं बेरायनो थांनो नागिरदों आरो थांनायाथ' जोङो गाबोनसो थांगोन। ओमफ्राय दिनै जोङो गुवाहाटीयाव थांनानै थाहैग्रोगोन। फेमिलि थांगोन जोङो गासै 12 जनसो जागोनदां आरोना। ओमफ्राय आङो बेबायदिनो थांनानै सहैनानै फैजासिम मा मा देखायनो हायो एसे ब्लग भिडिअ बानायलांबाय थागोन। जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय नै देलायखांबायबो गुवाहाटीसिम थांनो थाखाय। ओमफ्राय दायो भिडिअखौ जोङो जागायलांसै आरोना, ओंखारखाजोब्बायबो नालाय। लाहानाव मोनफैबाय गांगमाखायाव बिस्राबो थांगोन नालाय दार्जिलिंआव। ओमफ्राय लानानै थांसै आरोना बिसोरखौबो दायो ओंखारखांजोब्बाय बिसोरबो ओंखारनायालाय। लाव तुम तुम लाव तुम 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 लाव तुम तुम लाव तुम तुम। नारेंखल फिथाइ नों सिनासै फोजों नों सिनासै सिननाय माथो सिननाय बायदि आगे खाना सिंजाले जी कबाय नोंलाय नों गाबनानै दं बेयाव जानांला ना नुजा इयाव नुजा जादों दे नुजा सान्दुंजों मोदानसोदो सोरो ए उनावबोसो गाबबाय दा नों फैखांनाबो मा थांनो सिरन्जि हा मा थांनो दे जोंना दार्जिलिं थांनाया जागायजेननायनिफ्रायनो न'खर न'खर हाबलांबाय थानाय जादों आरोना आलासि जाथ'नो। ओमफ्राय नै दायो जोङो गंसे न'खराव हाबहैलायबाय, गुवाहाटी सहैबाय जोङो। बियो जाहैबाय माबा जोंहा बिबोनांनि हौवानि फंबायनि बिखुनजोनि न'खर आरो जा गोलावखा। इसोरनाव हाबलांगोन होननानै जोङो मिथियामोन, दसेल'सो हाबलांगोन होननानैबो खबर हरनायमोननो। आरो ओंखाम मैगं संखाजोबनानै दोनबाय, जायाबाबोथ' जाला जोङो जालांनांसिगोन। दायो साहा लोंग्रोदों। ओमफ्राय नै बै हिन्जावसा हाबफैदों ना बियो जोंहा बिबोनांमोननि गामिनि आरो बेखौ बे गुवाहाटीयावहाय हाबा लांदों आरो बिस्राबो थांनो लिंबावदोसो गावसानाव दसे बेरायहैनो होननानै। बिस्रानिफ्राय बारा गोजान जायानो, खाथिल'सोनो। ओमफ्राय दा थांनाय जागोन नामाथाय, थांबाथाय भिडिअ लालांसै। बियो नै बिनिनो फिसाला आरो जोङो गुवाहाटीयावहाय जायनि न'खराव थांनो होननानै मा होनो थांगासिनो जोङो दाबो सहैथ'वाखै। बिस्रानिफ्राय 1 घन्टासो लाबावगोनदां आरोना। जिखिजाया थांबाय थानोसै, मा मा भिडिअ जालाङो लालांबाय थानोसै आरो। आने लाबाय आने जानो आंबो जानो सोदोब हामजादोलै नोङो हो आयुस, सोदोब हामजादो आयंबोलायजों बामजादो। हाया गोराथारना इयो। बबे नोंसानिया माइयाबो नोंसानि नै आरो जों बिसानावबो ब्रा ब्रा लिंबाय थानायखाय दसे हाबहैनाय जाबाय। जोंथ' साहाबो लोंला जेबो जानोबो हाखाला, ओरैनो न' नायथ'थ' होननानै लिंबाय थानायखाय हाबहैबाय आरो। हाजो खाथि बिसानि न'आ, हाजोफोरावबो जा न' दंसैनो, बर'फोरनि न'बो दङनो। ओरैनोथ' बिसोर गामियावहाय 500 घरसो दङनो आरो बर'फोरा। ओमफ्राय बेलेग जातिफोरबो दंनो, नेपालिफोर बिदिनो लगाय गथाय आरो। इसराबो
हाजोआवसोमोननो न'आ ओमफ्राय दा हायेनाव फैबायनो आरोना बिस्रा न'फोरा जा गिदिर गिदिरखा गामिफोरावथ' ओरैबायदि गिदिर गिदिर न' दङ माहाजोन माहाजोन गोजा थार दाङा आरोना नुनायाव बेबायदि मोनबाय आङो ओमफ्रायथ' जोङो इस्रानाव जेबो साफोरबो लोंनाय जायासै दसे थानानै बिदाय लाबबाय आरो जोंबो एसे हाखु दाखु जाबायना आलासि जालांदो आरोना जोङो दार्जिलिंआव थांनायनि सिगाङावनो एसे बोलोगोरा खालामनांगोन नालाय बेखायनो आलासि जाखालांदो आरो हाजो एरिया माखौबा रायलायनो नाखौबा रायलायनो सानसे मा रायलायबावनो नै दायो खाम जाबाय आइटेमफोराथ' बिराद गोथाव गोथावखा बिस्रानि बिहामजोआ नेपालि आरो बैयो गामिनिनो ओमफ्राय दा बिस्रानि न'खौबो नुबाय मालाय जा गोजौ गिदिर न' लुगासिनो सातथालाय ना मा होनो बिल्डिं लुदों आरो जोंना आइटेमफोरा है दोंसाबोमोनहाय ना दाउदै थाइगिर ओमफ्राय है आसार मायाबामोन आं बारा लानायबो जायासै नालाय खाथियावहाय आरो जाबा जानानै बावगारबायसो आं मामोन ओमफ्राय जोङो नै बिस्रानिफ्राय बिदाय लाबाय दायो बिदाय लानानै लास्टआवहाय मेम'रिनि थाखाय नै जयैनो मोनसे फट' लाबाय आरोना ओमफ्राय जोङो बिस्रानिफ्राय फैफिनबाय गुवाहाटियावहाय फैफिनबाय नङा थांगासिनो गुवाहाटियावहाय जोङो जायनि न'खराव थांनो होननानै थांदों बिस्रानाव थांबाय आरो नै हाबबाय गेटआ मालाय आयु गोजौ गोजौ बिल्डिं सिमांफोरावसो थाङोमोन आं बेफोरावहाय मोगथांफोरावनो थांबाय नै दिनै ओमफ्राय दा न'आ बबे मोनसेयाथाय जेखिजाया जोङो मोनफैबाय जायगायाव न'खौ नागिरना हाबैनोसै नोंखौ नायनो सिरनजे होनबायलै मोखां मानि खारामोन हरा हरा ओइ हरा हरा सिरनजे द्र' सेस गस्ला मानि सेस सेस सिरनजिदा सेस tuh mantap senada no nah 뭐야 나는 이 사람하고 트러블 앵글이 고수가 집에 오지 그냥 해봐 우리 와 oh Teruslah. Halo. Ansula. Ansula. Ma khabar? Baro Ansula baro. Tadi kamsa. Sakit lagi. Sabar. Man cycle under. Hako. Minir kanan. रायलायनो बा जोङो जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय मोनफैनानै एसे फ्रेश जाबाय आरो दुगैखांबाय ड्रेसफोर सोलायबाय साहा लोंखांबाय ओमफ्राय दायो जोङो गाहायावहाय फैफिनदो एसे बार जानो थाखाय बिराद मोजां मोनदों आरो गाहायाव फैनानै ओमफ्राय दा उनावहाय जोङो खाम मैगं जासिगोन मा जायो बेखौ एसे भिडिअ लाबावगोन बेनि उनावहाय उन्दुनोसै उन्दुनानै आरो गाबोन फुङावहाय जल्दि सिखारनानै जोङो खैथामोनलाय सयतायाव ट्रेना जोङो 6टानि ट्रेनजों दार्जिलिं थांसिगोन आरो जोङो 6टानि ट्रेनजों दार्जिलिं थांनोबाथ' जोङो खैथायाव सिखारनांगोन खमसे खम 3टाफोरावनो सिखारनांगोनदां आरोना जानाय लोंनाय दुगैनाय मानाय एसे टाइम लागोन नालाय बेनिखायनो जोङो दिनै एसे थाबनो रेस्ट लानो नांगोन आरोना ओमफ्राय आङो भिडिअखौ लाबावला जाबाय
जानायखौलाय माथो नायबावनो न' लालायलायला भिडिअ'आबो बाराद्राय गोलावबा नायनो बायोना मानसिफोरा ओमफ्राय आं दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'बाय जायफोरा दिनैनि भिडिअ'खौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्ट ब्लग फैगोन बे नेक्स्ट ब्लगआ दार्जिलिंनि जासिगोन आरो दार्जिलिंआवथ' फार्स्ट टाइम थांनाय जागोन मा मा नुयो बेखौ आं नायनायजों लोगोसे नोंथांमोननोबो देखायलांबाय थागोन जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय आ जाओ हम हट जाएगा